Hey guys, नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनाबो बयबो मोजाङैनो दं नेगासिनो दङ आंखौ जोंबो थांनो नागिरदों ओमफ्राय क्रिसमासनि मुङावहाय मोनसे गिफ्ट फैनो नागिरदों जों ओमफ्राय नै गिफ्टखौ लाबाय आं नायलांबाय थादों गिफ्टखौ दा खोन्थानोसै रुमखौ मोनोला बिदिब्ला जों ओंखारलांनोसै लोगोफोर नायलांबाय था ओंखारबाय नै लोगोफोर ओमफ्राय मोनायावसो हैनोसै जों मानसिखौ नुनाय नंले माने खोमसि जाबाय थाबायलांनाय जायोना गारि लानानै थांनाय जायो नायनोसै बे ससेसिम माबानोसै नोंथांमोना नायलांबाय था ओमफ्राय नै लोगोफोर गारि मोनबाय आसो ओमफ्राय दा नुदों नै आंखौ लाइटजों माने एसे नुदों आरो भैया हाय बोलो हाय अभी रात हो गए ना लाइट जलाओ लाइट अंदर में लाइट नहीं है हाँ जलाओ ओमफ्राय नै जों टेम्पु गाखोनोसै अट' आयौ मानसिखौ बुहुदबायदि नुदों फैद' थाङो दा नै जोंखौ माबायदि नुदों आंग्रि मोनदाबायदि लायना गोथांनो ओमफ्राय नै बे गामिनि लाबोफाबाय थेवबो ओमफ्राय नै बोराया माबागासिनो ओमफ्राय नै बे बोराय ओमफ्राय लोगोफोर अट'आवसो दा थांला नुहैगोन माने दोनथ'नोसै होनबा दसे ओमफ्राय नै लोगोफोर मोनफैबाय खोमसिसो माबा नै हौवाफोर गोजासो दरखंआवहाय Tansi? Tansi? Hah? Tansi ya? Tansi aja. Tansi. Jangan sampai. Hai. Ayo. Hai. Tansi. Saya ayo logoफोरखौ मोनफैबाय खोमसिसो Namun pada keluar, namun macam itu. Kasih nih ayo logo kerja kerelani. Terus nggak macam baby ini lah asam asam. कुटिया भेज दे नहीं दूर क्रिसमस का क्रिसमस हैप्पी बर्थडे दादा जा मोजां मोजां कले फुदुं नै आंटी बर्थडे वाला इधर नहीं इधर तो आने हमारे बर्थडे करने हैं फैंसी आगे लोगों ने बीमारी नहीं ओमफ्राय सिनाव फैबाय YouTube हाँ YouTube हाय बेनो लोगोफोर आं दहाय होनदोंमोन ना ओमफ्राय नै गासैखौबो लोगो मोनबाय फैदो बहाय ओमफ्राय नै बहाय आंजों सानै फैफानाय दं बोरायजों ओमफ्राय गामिनि जायो बे गला एन्ट्रिसल' गासिगोन जों थानाय गुदियावनिबो नालाय Husband. ये मेरा हस्बैंड है Mask की. मास्क खोलो अभी कोरोना नहीं है ना खत्म हो गया Your costume beautiful हाँ beautiful thank you simple हाँ ब्लॉग my channel में ब्लॉग है skip the YouTube lah. YouTube saya ini. ओमफ्राय नै लोगोफोर जानाय लोंनाय रेडि खालामबावबायसो बिसोरो लोगोफोर इसनि न'खौ एसे देखायना होनि आं नोंसिनो बरिया बरिया सिनारिफोर दं इसनो नै दामि दामिल' मालाय ओमफ्राय जेरैथिंबो देखायगोन आङो नै गथ'फोरनि गेलेग्रा गोजा ओमफ्राय नै ग्लासाव नायफैबावबायसो आङो ड्रेसिं नायनायाव नायलायबावबायसो आङो नै गावखौनो खेबलाङो र' माबायदि नुयो ओमफ्राय इसनि जाग्रा लोंग्राखौ देखायहैनि आं beautiful house aunty जा मोजां नै अन्थावथावनो बेबिया नोगोद स्मार्ट गोजा दे बरिया लकासनि न'आ नै ओमफ्राय ओरैबो दं नै नैबे आंनि लोगोआ नै हाय ओमफ्राय नैबे बिमादै बिराद मोजां आरो इसनि न'आ ना
Sini Bandung sama ada nih. Light illa. Light. Oh. Berat moजां nih sini senadifra. ओमफ्राय नै आंनि लोगोनि रुमनो बियो नायदो लोगोफोर मालाय ओरैबायदि मोजां मोजां बिसिनायाव उन्दुयो नै उनथ'थ' बिराद मोजां मोजां नै बिसिना हाय बोलो हाय आंबो लाबावबायसो नै गोरलै बिबार ना दुब्रियाव दं लाबोनाय Hi. How are you? Aksa. Acha, wow, Hindi malum. Oh, wah. Hindi रोंलायबावो नै गोरलैया नै हिन्दी रोंलायबावबाय नै इदिसो खेबावबाय जा मोजां नै मालाय थानसिनाया नै ना बिराद मोजां नै मालाय न'फोरा हा Like the brother. Oh, brother. You brother? Yeah. Oh. Azinas. Oh. ओरैबायदि आरो इसिनि माबायानो लाजिबायसो नै सिख्लाफोर नायनो फैनाया इसिनि लाजिनानैसो थाबाय आंथ' गिदिंलाबायबाय जानाय लोंनाय बानायना होबावबायसो नै जोंनि आसोला होखावबावनायसो मोनजाफैनायखाय Wajib. Christmas. Happy Christmas gift. देखो किधर Happy Christmas to you. Oleh boy mau keluar. Ini bisa. Tensi waktu ये वीडियो का मुका निकला इंद पॉस्चर बोल वाले वीडियो Bye, Kuti. Happy Christmas to you. Jadi, Auntie. ओमफ्राय नै लोगोफोर जानाय लोंनायबो खालामबावबाय बिरानि बायदिसिना खालामबाय हारसेनिफ्रायनो दंजोबो नै ओमफ्राय नै जोंहा जानो रेडि जाबायानो ओमफ्राय जानोसै जानायखौ देखायला ओमफ्राय जाखां लोंखां माने बिदाय लानानै थांनायसै आरो जों लोगोफोर माबा लादो दा बिदाय खुलुमनो मोना हेन्डसेकलायो इसोरखौलाय थांनायसै लोगोफोर सिगे my friend ना best friend auntie माबा बायबा लादो दा auntie मेरा auntie है ये ये मेरा भाई है भाई छोटा वाला भाई है कुत्ती मुझे सुम्मा करो किस मैं किस किस करो thank you thank you welcome okay no bye okay